नोंथांमोन जितु इउनाइटेड चिरांदुरा एफसिआ दिनै 2 गल्सआव देरहानो हाबाय बेखौ लानानै मा बुंगोन? जोंनि इउनाइटेड चिरांदुरा टीमा 2 बोसोर जाबाय जों फर्म बानायनाय बेनि गेजेराव बे 2 बोसोराव जों मोनसे रेकर्डआनो होनजायो रेकर्डआनो लाबोनो हादों जारिमिन जादों आरोखि जों फार्स्ट टाइम 69 गोपीनाथ बरदलैयावबो फाइनालाव जेनदोंमोन एबार एटीपी शिल्ड ट्रफी बिनि फाइनालाव देरहानो हादों आरोखि मोनसे चिरांदुराव 2 इयार्सआव अर्गानाइज टीमा विदिन 2 इयार्स जों मोनसे ट्रफी देरहानो हादों बे एटीपी मोनसे रिनाउड ट्रफी रिनाउड टुर्नामेंट बेखौ देरहानो हादों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं साबायखर बावनो नाजायो जे जोंनि चिरांदुरा टीमनि डाइरेक्टर बा अनार डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बे टीमखौ मोनसे लेभेलाव लाबोनो हादों जे जोंनि चिरां बा इन्टार बड'लेण्डनि जाय फुटबल गेलेगिरि नोंथांमोन दं जाय माने प्लेटफर्म मोनाखैमोन बिथांनो मोनसे प्लेटफर्म होदों बेनि थाखाय आं जोबोद साबायखर बावो बिथांनिसिम जाहाथे बिदि प्लेटफर्मआ बिथाङा क्रिएट बानायबाय थायो। नोंथांमोननि हानजाजों हेंथा गेलेनाय एगेन्स्ट टीमाबो बिराद गोरामोन आरो लोगोसे बियो बिटिआरनि दा मरियानी एफसि होनबा बिराद फुराना टीम जोंनि एमएलए रूपज्योति कर्मी बिथांनि टीम बे फुराना टीम किन्तु जोंनि बे र' टीम यंग टीम चिरांदुरा एफसिआ र' टीम दिनै बे स्टेजाव दिनै 2-0 देरहानाया मोनसे रेकर्ड बादि जानानै थाबाय जरहाटनि पाब्लिकफ्रा बेखौ बुंदों जे चिरांदुरा बायदि मोनसे यंग टीमा फैनानै जरहाटआव बे एटीपी शिल्ड टुर्नामेंट देरहानाया मोनसे रेकर्ड जानानै थाबाय होननानै बुंदों बिथांमोनाबो आरो अर्गानाइजिं टीमाबो जोंखौ साबायखर बावदों आरो जोंखौ इनकारेजमेन्ट होबाय थादों। बान्था मोनसे 1 लाखनि प्राइज मानि मोनगोन ट्रफी मोनगोन बेजोंनो बेस्ट प्लेयार दं बेस्ट किपार दं बेस्ट प्रटेक्टरबो दं आरो इन्डिभिजुवेल स्करार हाइस्ट स्करार बे बुस्थुआबो दं बिराद मोजां गोजोननाय मोनदों जे जोंनि प्लेयारफ्रा बेस्ट प्लेयार मोननो नाजादों होननानै कमिटिया आंखौ इनफरमेसन होदों। फिउचाराव मा आसा खालामदों? फिउचाराथ' जोंनि फिउचारा बिराद गुवार गिदिर जों चिरांदुरा इउनाइटेड हिसाबै जोंना टारगेटा हाई एकदम गोजौआव दं दा जों गाखोगासिनो दं बेसेबां गाखोनो हायो बेखौ नाजागोन पाब्लिकनि सापर्ट नांगौ बिटिआर गभर्नमेन्टबो सापर्ट नांगौ जोंनो बिटिआरनि पाब्लिकनि बड'लेण्डनि आसामनि पाब्लिकनि सापर्ट नांगौ आरो आं मिजिंथिनो हायो आं डेम सियरबो विदिन 2-3 इयार्स जों सेकेन्ड आई लीग डिभिजनावबो जोङो मोनदांदों आरोखि जों आसा मोनदों बेखौ। एसेबां गोजान फैनानै खस्थ' भुगिनांदों नामा टीमखौ लानानै? खस्थ'आथ' जाखायो स्वाभाबिक मोनसे खामानि मावबा खस्थ'आथ' जाखायो किन्तु खस्थ'नि गेजेरजों जे साक्सेस मोनो बे साक्सेस मोननि उनाव जे मोनसे हेपिनेस फैयो बे हेपिनेसा खस्थ'फोरखौ एकदम इरेज खालायजोबो आरो बिराद गोजोननाय मोनदों आइ एम भेरि माच हेपि आं बिराद खुसि मोनदों आरो गोजोननाय मोनदों। बिटिआरनि रायजो राजाफ्रा देरहानायखौ खालामदों मा हामबायबावगोन? निश्चय प्राउड फिल बानायनांगौ मोनसे चिरां एफसि चिरांदुरा एफसि टीम मोनसे चिरांनिफ्राय रज'नानै फैनाय बे टीमा जुदि बिदि गिदिर प्लेटफर्माव मोनसे देरहादों बे निश्चय गर्वनि खोथा जोंनि बड'लेण्ड हालामनि थाखाय मोनसे गोर्व जानांगौ बयबो आरो आं मिजिंथियो जे जोंनि फुटबल इन्टेलेक्चुवेल फुटबल सिनियर प्लेयारफ्रा बे बुस्थुखौ नायबिजिरनानै मोनसे जोंनोबो प्लेटफर्म होगोन होननानै आं मिजिंथियो।